जेने माने घुस फैसा होनानै बिसिनाय जादों आरो आंनिबा डाइरेक्ट आं बुंखागोन आरो बे सेक्रेटारि प्रेसिडेन्ट माने सानै दोनदो बेसोर सानैजों बुजायनो हायोमोन ना गिबियावनो बे आंनि लावरुं चेनेलाव गासै नायगिरि बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बावहरग्रोनाय थाबाय लोगोफोर आं फंनैसो बाथ्रासो बुंनो होननानै आं नैबे भिडिअखौ लाबनाय जाथारलामोन आरो लाबनाय जाबाय लोगोफोर मा खालामनो उपाय गैया इमारजेन्सियाव फाथैलाइ बिसिनायनि बिखय आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों बै जि जायगायाव फाथैलाइ बिसिदों बिसोरनि रायजोफोरखौ आं फंनैसो बुंहरगोन आरो ना बेयाव माबा मोनसे गोरोन्थिफोर जायोब्ला आंखौ निमाहा होबानो जाबाय निजेनो बर'नि फिसा होननानै आं बेखौसो बुंनो सानो जे लोगोफोर हिन्जावा इमारजेन्सि माने फाथैलाइ बिसि होजाबाय मानो होनोब्ला बियो फाथैलाइ बिसिलाइ होनो बिसिनो गोसो गैयामोन बिनि आखाइखौ फाथैलाइयाव होनानै थुब्ला बिसिनाय जाबाय आरो मानि थाखाय बिसिनाय जाखो हौवा हिन्जावनि बानलु संख्रिनि थाखाय एसेला जायो निस्सय जायो जोंबो संसार जानाय मानसि जोंबो जायो दै जोंबो जायो बेयाव माने सोरबाफोर एसे बुजिनो हानाय बा एसेला माने सावरायनो हानाय एसे गोरों गोरा मानसिफ्रा थांनानै बेले बेजे जाथारदोंमोनब्ला बिसोरखौ एसे फोरमायना दोननो हायोमोन आरो इमारजेन्सियाव मालाबा फाथैलाइ बिसिनाय जायाना जाय रायजोफोर जाया जोंनि बर' समाजनि गेजेराव दिनैसिमबो बिथोरा बिथोरि माने बुजिनो रोङि बर' गामिफोरा मोनफा मोननै दासिमबो दंबावथारोलै रायजोफोर जोबनो थाखाय दिनैसिमबो दै बेखौनो आं बुंनो सानोखि इमारजेन्सि फाथैलाइथ' बिसिनाय जाया मानो बिसिनांगौ 12 लाखनि फैसायाथ' थैजासिम जाहोलांनो हायाना सानैजों मोजां मोनलायना हाबा जादों ना गोसोथोनाय हाबा जादों ना नायना लाबोदो बेखौ जों बुंनो थाङा मालायनि संसार जानायखौ फारसेखै बिसिनो नागिरो फारसेखै बिसिनो नागिरा हिन्जावसाया बिसिनो नागिरा हौवासाया बिसिनो नागिरो बेबोथ' जुक्तिनि बाथ्रा जायाखै गामिनि रायजो जानानै बिसोर फिसौ फिला बाथ्राफोरखौ न'खर जाखानाय हिसाबै गामिनिनो हिसाबै जेनेबा बेफोरखौ नोंसोरो एसेला बुजायना दोननो हायोमोन आरो एकदम माने आंनि नुहुरनाय बायदिब्ला माने बै हौवासायानो बे डाइरेक्ट फाथैलाइ बिसिनाय बिराद माबा जादों आरो ना फाथैलाइ बिसि होनाङामोन एकदम बिराद आनलिगेल जादों लोगोसे बेखौनो बुंनो सानो बे जोनोम मोनखानाय गथ' सासे दं आरो ना बे गथ'थ' होनबाथ' दाथ' बिफानि महरखौनो नुनाय नंला बिफाखौथ' होनोनो मोननाय नंला होनबाथ' बेसे बिखायाव लाना बेसे गाबै बिसोरा फाथैलाइ बिसिया होनबाय थादोंमोन रायजोफ्रा एसेला बुजिनांगौमोन आरो ना फाथैलाइखौ बिसि नाङामोन फाथैलाइखौ बिसि होनाया माने बिराद बोरैबा जादों माने 12 लाख थाखा फैसायाथ' जेनेबा मानसिजों थैजासे थांनानै जानो हायाना रायजोफ्रा बुजिबादि बिराद आनलिगेल मावनाय जादों बेथ' जाथारनांगौलै लोगोफोर माने भिडिअ बानायाबो माने बानायनांगौ एकदम माने जाथारदों आरो ना माने इउटुबखौ माने अन खालामबानो फैयो माने तो माने ब्रेनफ्रा खामानि जायाखै ओंखायनो माने फंनैसो जि हायो बेखौनो आं शेयार खालामहरनाय जाबाय लोगोफोर माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निजेनो बर'नि फिसा होननानै निमाहा होगोनखौ आं मिजिंथिनाय थाबाय लोगोफोर भिडिअखौ हायोब्ला शेयार खालामना होदो आरो लोगोसे लाइक खालामना हो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो लोगोफोर आं रिप्लाय होफिनगोन आरो सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय आरो ना जै बर' हारिनि एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।